आसलते हाग्रामाया बिजेपिनिफ्राय बिजेपिजों दा एलायन्स दङमोन बे एलायन्सनिफ्राय होखारजाबाय होखारजानानै लाजिनायनि जा पर्दा बे पर्दाखौ बाहायनो थाखाय जों सोदोबखौ बाहायदों हाग्रामाया क'क्राझाराव मोनसे देरहागोन हाग्रामा गुदा हाग्रामाया खिन्थु मोननैयावबो जेनगोन मोनसेल' सिटआव हाग्रामाया देरहानायनि सम्भावना दङ बेखौबो 10 तारिखाव जोंना क'क्राझार आरो चिरां जिल्लाया इलेक्सन जागोन नालाय 10 तारिखनि सिगां जों फोजोबखागोन थारमाने हाग्रामाया जिर' खासै बेवहाय नेशनेल पार्टी बिजेपिनि बाथ्राखौथ' गुलिमार इउपिपिजोंनो फैथोंसै चेलेन्ज खालामनो पलिटिकेलि आं बिथांखौ अपेन चेलेन्ज खालामो बिथाङा देग्लाय सरकार दानो नाजासै गावनो मोननै सिटआव होनानै देरहानो नाजासै बेखौसो आं चेलेन्ज खालामो नोंथांमोना बेसेबां साफल मोनना देरहागोन होनना फोरमायगोन 27निफ्राय 32 मिनिमाम 27 मेक्सिमाम जों 32 मोनगोन बे 100% सैथो नाथाय नोंथांखौ गोबां सोरखारि नुनो मोननाय जादों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बेनि सायाव मा खेंफोरथि होगोन डक्टर अनजालि दैमारि बिथांजोआ रामायणाव सासे फुजिबुरि होननाय दङ नङा होमबा बे फुजिबुरिनि केरेक्टारखौ लानाय बर' हारिनि सासे फुजिबुरि बेनिख्रुइ साबसिन आं एक्सप्लेनेसन होनो हाला दिनैनो दुधका दुध पानी का पानी प्रमाण गैया नंगौना नङा दिनै माबायावहाय बाक्सा जिल्लायाव कमप्लिटलि हाग्रामाखौ बिपिएफखौ सापर्ट होनाय सासे बियानो गैला सानैसो दङ आरो जोंना जोंनि बिदा गेदेर मा बर'मोनलाय हिरेन बर'जों सानैसो दङ आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव साननैसो उनाव सारप्राइज देखायनो थांगासिनो दङ जोबनायनि लामायाव नाथाय हाग्रामानि अबस्थाया मा जागोन हाग्रामाया सासे कुटनीतिबिदमोन राजखान्थिगिरिमोन खिन्थु रायजो राजाखौ थगायबाय रायजो राजाखौ अहेबावजों सुबाय देगार सुबाय जायनि थाखाय रायजो राजाया दिनै सापर्ट खालामाखिसै बेनिखायनो बिथाङा दिनै गावनि फिथाइखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना जुदि देरहायोब्ला नाथाय हाग्रामाया गोबां करापसन खालामदों होननानै जों केगनि रिपर्टआव मिथिनो मोनो नाथाय बिनि सायाव नोंथांमोना मा एक्सन लागोन होनना फोरमायदों धामाका बिजेपिया होनदों ख्रिस्टमास धामाका खालामगोन 15 तारिखाव सरकार दागोनथ' इउपिपिएलआ आंथ' गौरबजों बेवहाय जोंहा दिनै 800 सोनि बारा बेवहाय जयेन जाबाय आरोबाव दंबायो 1000नि नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव